हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव दा आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दंगासिनो दङ दा नोंथांमोना गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ मैया भिडिअ खालामखादोंमोन बेनो जाबाय सिएम आत्मनिर्भर लननि सायाव 2.0 गोदान अनलाइन एप्लाइ जागासिनो बेयाव गोबां प्रब्लेम जादों डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामनायाव प्लास माखासे गोबां कमेन्ट्स बेनो जाबाय साख्रि मोनगोन ना मोना जायफ्रा स्टुडेन्ट्स बेखौ लादोंबा मा जाबावनांगौ आरो लोगोसे नोंथांमोननिया माबादि आपल'ड खालामनांगोन डकुमेन्ट्सा मा नांगोन दा बेयाव एप्लिकेसन फिसा बेसेबां दंमारो बेनि सायाव गुवारै डिसकास खालामगोन दा बेखायनो भिडिअ नायग्रोसो भिडिअ नायनानै नोंथांमोना लास्टआव कमेन्ट्स खालाम मानोना खायसे डाइरेक्ट भिडिअ नायलासे कमेन्ट्स खालामो बेयावनो डिटेल्सखौ नोंथांमोना मोना दा बे लन एबा नोंथांमोननि स्किम इयुथ्सफोरनि लाइमोनफोरनि राङारि अनसुंथाइ जेराव जायफ्रा साख्रि मावला एबा बिथांमोना ओरैनो दङ स' बिथांमोननो थांना थानो थाखाय बिथांमोना मा सासेयाव 2 लाखनिफ्राय जागायदों माने 2 लाखनिफ्राय जागायनानै 5 लाखसिम बिथांमोना मोनदों दा सबसे नर्मेला 2 लाख बेनिफ्राय 3 लाख बेनिफ्राय डिप्ल'मा गोनां बा गुबुन गुबुन डक्टर इन्जिनियारिं फरायनाय बिथांमोननो माखासे थांना थानो थाखाय मा खालामदों जे राहा लामा होनो थाखाय 5 लाखसिम बिदि होदों स' बेनिफ्राय 50% फ्रि आरो 50%खौ बिथांमोना मा सुख'नांगोन दा बेखायनो थांनाय बोसोराव एबा थांनाय बाराव ओरैबायदि जादोंमोन सिएम ट्रिपल ए एबा नोंथांमोननि आत्मनिर्भर लना 1.0 जाबायमोन दा बेयाव टटेल रेजिस्टार खालामदोंमोन 2,29,145 बेनिफ्राय फर्म साबमिट फाइनाल खालामनाया 1 लाखनि एसे बारा दङ देन बेनिफ्राय 1 लाखनि एसे बारायाव 25,000 सेलेक्ट जाबाय आरो 75,000 थालांबाय अके माने 1 लाख टारगेटमोन नालाय लाइमोनफोरनो बे रांखौ होनायनि बेखायनो दाखालि जायफ्रानिखि सेलेक्ट जाबाय 75,000 मोनग्रोदों बेनिफ्राय 25,000 खौ बिथांमोना ट्रेनिं जोबनाय लोगो लोगो मोनगोन बेखौ बुंदोंमोन जानो हागौ दासान्दि हाबबाय हाबदोंबा कमेन्ट्स खालामना टटेल 1 लाख मोनगोन फार्स्टआव आरो सेकेन्ड किस्तियाव 1 लाख एबा गासै टटेल 2L बिथांमोना मोनगोन नाथाय फार्स्ट किस्ति 1 लाखजों खामानि मावनांगोन आरो बेजों खामानि मावबासो नोंथांमोनखौ मा एप्रुभ खालामनानै सेकेन्ड किस्तिखौ होनाय जागोन बेखौ नायनो थाखाय सिएम फेल'शिप दिहुनदों आरो बेयाव माखासे MBA हल्डार्सफोरखौहाय साख्रि एबा कन्ट्रेक्चुवेल होनाय जादों आरो बिथांमोना सार्भे खालामगोन आरो भेरिफाइ खालामगोन गासिबो अके मोनबासो सेकेन्ड किस्तिखौ मोनगोन दा बे थांबाय स' फरायनाय दा फरायनाया जोंनि ST SC OBC क्लास 10 सिम फरायबाबो जागोन मेट्रिक पास जालायनाङा अके देन बेखौ जों बुजिबाय स्किल एक्सपिरियेन्स बेखौ थानांगोन इनकाम लाइनाव रोंनाय जानांगोन बेखौथ' जों मिन्थिखागौ स' बेनिफ्राय नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ 1 एप्रिल 2024नि सिगां खुलिनाय जानांगोन बेखौ बुंदों देन फैबाय नोंथांमोना लन लानानै जुदि सुख'वालासिनो दङबा स' बिथांमोना मोननाय नङा आरो न'खराव सासेल' बेनिफिसियारि जानो हागोन स' दाना फैबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ नांथारगोन दा बेखौ नांगोन बे लनाव बेखौ नांथारगोन आरो दा बेखौ होयोब्ला मा जागोन मानो होनोब्ला आसाम स्टेटआव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा साख्रि मोना दा बेनि सायाव कभार खालामगोन दा लाइनाव फैगासिनो दङ जे साख्रि मोनगोन ना मोना बे लनखौ लायोबा दा बेनो जाबाय सिएम ट्रिपल ए 1.0 जायफ्रा रां मोनखाबाय नोंथांमोना बे सेकेन्डआव मोननाय नङा आरो जायफ्रा मोनाखै नोंथांमोना मोनगोन एप्लाइ खालामनो हागोन डकुमेन्ट्सा मा नांगोन डकुमेन्ट्सा फार्स्टआव नोंथांमोना आइडि प्रुफ बेनो जाबाय एड्रेस प्रुफ आधार कार्ड भटार कार्ड एबा ड्राइभिं लाइसेन्स एनि वान देन फरायनाय सार्टिफिकेट बेखौबो नांथारसिगोनलायनाय स' नोंथांमोना मोनबाय मोननै आपडेट साख्रिनि थाखाय फरायनायखौथ' सार्टिफिकेट नांथारगोन साख्रियाव प्लास बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन देन बेंक पासबुक फार्स्ट पेजआ बेखौ नांगोन नोंनि नाम थानाय पेन कार्ड एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांथारगोन स' दानिया एमप्लयमेन्ट एक्सचेन्जजों नैबे फरायनायजों गोबां लिंक दङ आसाम स्टेटआव साख्रि मोननोबा स' बेनि सायाव नोंथांमोना जोबनायथिं मोनगोन जे बेखौ लायोबा साख्रि मोनगोन ना मोना गोबां गिनाय सोमजिगासिनो दङ प्लास नोंथांमोना कनफिउज जागासिनो दङ आरो खायसे मिथिदों आरो खायसे मिथियाखै दा बेनि सायावबो कभार खालामगोन दा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना मिथिबाय बेखिनि बिदों बेखौ नोंथांमोना होनांगोन देन हाउ टु एप्लाइ फैबाय स' हाउ टु एप्लाइ बेनो जे नोंथांमोना जायफ्रा 2.0 खालामनो सानदों नोंथांमोना खालामनो हागोन नाथाय मोनसे बाथ्रा नोंथांमोना सिगां जुदि 1.0 मोनखादोंबा नोंथांमोना नाङा आरो जुदि साइन आप खालामखायोबा नाङा बेजोंनो लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हागोन बे सेम आइडिजोंनो एप्लाइखौ नोंथांमोना खालामनो हागोन स' दानिया जायफ्रा सिगाङाव नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन दा बे सेम आइडिजोंनो नोंथांमोना मा लगइन खालामनांगोन साइन आप खालामलायनांगौनि गोनांथि गैला माने डाइरेक्ट लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हागोन माखासे डिटेल्सखौ सोनांगोन एड्रेसखौ नोंथांमोना सोनांगोन बे जाबाय 2.0नि थाखाय बेनिफ्राय गोदान आपडेट बेनो जाबाय खाजोना स' नोंथांमोना फिस होनांगोन बेनो जाबाय जोंनि STआ अके थ' जोंनि ST SC OBC गासैबो बेयाव होनांगोन आरो स' बेखायनो 100 पेमेन्टखौ बिथांमोना दायो गोदान लालायबाय स' जेरावबो पेमेन्ट लानायखौ दायो नुगासिनो दं आसाम स्टेटआव साख्रियानो जा बा स्किमानो जा थ' गोदान रुल्स खालामबावबाय सिएम ट्रिपल एआव दा नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन बेनिफ्राय डिटेल्सखौ नोंथांमोना मोनलांबाय थागोन एप्लाइ खालामनायाव आरो थ' बे थांबाय स' दानिया जों एप्लाइ खालामबा रेजिस्टार खालामनांगोन फार्स्टआव बेखायनो साइन आप अपसन दङ ना बेयाव क्लिक खालामबाय आरो साइन आपआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना इउजार साइन आप दङ बेयाव फार्स्टआव नोंनि नाम थागोन बाव स' नोंथांमोना एप्लिकेन्ट नामाव नोंनि नाम थाबाय
बेनिफ्राय मेल आइडि दङबा होदो गैयाबाबो जेबो नङा बेनिफ्राय कन्टेक्ट नाम्बारा नांथारगोन पासपर्टआ नोंथांमोना ओरैबायदि जानांगोन जे नोंनि गोसोआव थानायखौ बानो जाबाय एग्जाम्पल बेवहाय नट होदोंना गोजा नोंथांमोना बेखौ ओरैबायदि नायबानो जाबाय 9 निफ्राय 15 नि गेजेराव जानांगोन जास्ट एग्जाम्पल बर' 1 2 3 हेशटेग नोंथांमोना होनो हागोन बा गावनि नामखौ होनानै बेबायदि नोंथांमोना एग्जाम्पल लानो हागोन आरो अके स' जास्ट एग्जाम्पल बर' होबाय 1 2 3 नोंथांमोना जास्ट बेबायदि होबानो जाबाय जि गोसो बेखौ होदो बेनिफ्राय केपसा कड दङ बेखौ एन्टार खालामनांगोन अके देन टेकनिकेलि इसु जानो थाखाय रेजिस्टार खालामनो हायाबो जानो हागौ दासान्दि मानोना पर्टेला गोदान नालाय दा जोङो लगइन खालामनोबा जुदि आइडि मोनबायबा सिगांनि जुदि आइडि दंखायोबा लगइनाव क्लिक खालामदो माने सिगां जायफ्रानोखि एप्लाइ खालामदोंमोन आइडि दंखायो लगइन खालामनोबा जास्ट नोंथांमोना बेयाव रेजिस्टार थानाय फन नाम्बारा बेखौ होनांगोन अके स' दायो जोङो साबमिट खालामबाय लगइन खालामबाय आरो लगइन खालामनाय लोगो लोगो बेबायदि अपसन ओंखारगोन CM 888 2.0 गोदान निउ मोनसे अपसन मोनदों नोंथांमोना अके स' बेखौ नोजोर होबानो जाबाय बेनिफ्राय रेजिस्टार नाम्बारा गैला सिगांना हाइड जाबाय जायफ्रानोखि आइडि दंखायोमोन देन स्किम नेम थाबाय साबमिसन डेट थाबाय स्टेटास थाबाय एक्सन थाबाय दानिया जों गोदान खालामनोबा नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय ने रेजिस्टार नाव दङ अके स' बेयाव खनसे क्लिक खालामनांगोन आरो बेयाव क्लिक खालामबा जोंहा मेन फर्माव थांगोन एबा रेजिस्टार खालामनो हागोन आरो रेजिस्टार जानाय लोगो लोगो नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनो हागोन दा जोङो बेयाव क्लिक खालामसै देन क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबादि पेजआ गेवना फैबाय नै स' दायो जोङो फर्मेटाव मोनबाय दा बे फर्मेटाव ओरैबायदि माखासे गाइडलाइन्स होदों जेरावनोखि स्टार मार्कआ दङना गोजा कालारा बेखौ कम्पालसरि फिलआप खालामथारनांगोन होनना बुंदों आरो अके स' बेखायनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन फरायनायनि सार्टिफिकेट नांथारगोन बेनिफ्राय नोंनि नाम डिटेल्स गासैबो बेयाव नांगोन दा गुबै बाथ्रा फैबाय नोंथांमोननिया एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ जोंहा आसाम स्टेटआव साख्रि लानो नांथारगोन प्लास क्वालिफिकेसनखौ नांगोन आरो अके दा गोबांथार कमेन्ट्स खालामदों जे बे लनखौ लायोबा साख्रि मोनगोन ना मोनला गोबां कनफिउज जागासिनो दङ दा बेखायनो बैसोखौ फार्स्टआव जों गोसोखांनांगोन बैसोआ 28 इयार्सनिफ्राय 45 इयार्सनि गेजेराव होनाय जादों जाहाथे उन्दै हमना ला कलेज फरायनाय स्कुल फरायनायफ्रा जाहाथे साख्रि नागिरो नालाय दा बेखायनो 28 नि गाहायाव दा 18 निफ्राय 28 नि गाहायाव गोबांथार साख्रि नागिरो स' बिथांमोना जाहाथे बे लनखौ लाया आरो लन लानानै जाहाथे बिथांमोना जाहाथे उनावहाय प्रब्लेम जाया थ' बिनि थाखायनो बिथांमोना होनाय जादों खारन ओरैबायदि खायसे लन लायो बेनिफ्राय सुख'आ नालाय बेयाव सिबिला डाउन जायो बा गुबुन गुबुन माखासे रेकर्डआ थायो स' बेखायनो बैसोखौ गोजौनिफ्राय होखादों दा बेनिफ्राय जायफ्रा साख्रि नांला बा गुबुन गुबुन माने बिजनेस लाइनाव थांसै बिथांमोना मा बे लनखौ लानानै जाहाथे मोजां खामानि मावनो हायो बा बिजनेस लाइनाव थांनो हायो बेनि थाखायनो बे लनखौहाय दिहुनदों जाहाथे बिथांमोना बे लनखौ लानानै बा रांखौ लानानै गावनि थांना थानो थाखाय खामानि मावनानै जानो हायो बेनि थाखायनो बेखौ लन्च खालामदों स' बेखायनो जायफ्रा साख्रियाव नांला बा साख्रि लाला बिथांमोना बेखौ मेक्सिमाम लादों आरो जायफ्रा स्टुडेन्ट साख्रि नागिरि बिथांमोनाबो लादों जानांगौ बाट बेयाव डाइरेक्ट मेनसन खालामनाय गैया जे बे लनखौ लायोबा साख्रि मोना होननानै नाथाय मोनसे बाथ्रा नोजोर होयोबा नुगोन जे नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेनिफ्राय फरायनाय सार्टिफिकेटआ गासिबो लिंक थागोन बे लनाव रेकर्ड थागोन बेखायनो उनावहाय साख्रियाव माबाफोर उसुबिदा जागोन नामा दा बेखौ सानदों दा गोबां सानगासिनो नाथाय बेखौ डाइरेक्ट बुंनो हाला जे साख्रि मोना होननानै बाट नोंथांमोना जायफ्रा आं मोनसे रेकमेन्ड खालामगोन जायफ्रानोखि साख्रि नागिरो नोंथांमोना साख्रिनि टारगेट दङ नोंथांमोना बे लनखौ लायाबाबो जायो खारन नोंथांमोना साख्रि नागिरगासिनो दङ साख्रिखौ फकास खालामग्रो बिनि उनाव जुदि जाथ्राबा नोंथांमोना बे लाइनाव थांनांगोन आरो दा बेनोमोन नोंथांमोननिया अनलाइना जागासिनो दङ नाथाय माखासे डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनो हायाखै जानो हागौ बिथांमोना टेकनिकेल इसु मानो होनोबा पर्टेला गोदानसो नालाय दा लासै लासै जानो हागोन आरो जेब्ला जायो नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन आरो नेक्स्ट भिडिअ रेजिस्टार आरो लोगोसे एप्लाइ प्रसेस भिडिअ मोनगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव